Iya mayo zayo. Ne? Jabai. Wah. Wah. Bulu आङो खानाय गोलाव टुक्रा सिनजोबना लानोसै. लानांगोन ना? ओइ लानोसै. नों बायदि सिननांगोन ना सिननाङा? जारानिया बिराद खानाय हायो ओमफ्राय जाय इजो हाजायो खानायानो डेन्जार लावखायो ओमफ्राय आङो एकदमबारे 55 केजि टार्गेट खालामथारगोन यस 55 नायबाय था नोंसोर 55 ओमफ्राय मा ओंख्रि जादों संख्रि ओंख्रियानो संख्रिसो ओमफ्राय नोंसोर इखो थोरसिखौ लानायखाय दा मा बुस्थु जानो नागिरदों सानलाय आं जाया बाथोन देनो नागिरदों ओमफ्राय आइया ओरैबायदि आस' लामानि थास'ना इ गथ'आ मा जादों इयो बानलुखौनो जायो नोङो बानलुखौनो जालाय नोङो दे बानलुखौनो जा नोङो बानलुखौनो जानानै ओमफ्राय खिथु आलु जा नोङो ओइ बानलु नायदो आबैया थां ओइ नै आबैनाव दङ लाय थां जानोसैलै आङो ओंख्रिखौ आइया मा खालामनो मिथिगोना आङो इखौ जि आरामनो खिरखायाव सुनो होननानै गारनानै दोन्दोंमोन आरोना सुनानै रुनोसै होननानै ओमफ्राय मालाबानो नुवा नुस्लाबाखौ हाजोब्बाय होनबानो ओमफ्राय थाव गैया एवनो जि रायजाबाय आंजों ओमफ्राय उनाव बिदिनो रुबाय आरो आं दा ओमफ्राय जायखौ बाथोन जानो नागिरदो बाथोन देगोन आरोना माबा गैयाना मा होनोमोनलाय थाव गैया नालाय ओंखायनोथ' बाथोन सेफ्लेनानै जासिगोन आरो जोंहा इखौ सान्दुङा माबायदि लोगोफोर नोंसिनिखि बिगुरानो माबा दोलालांजोब्बाय आंना साननैसो हाबसो थानानै सान्दुङाव आयौ दा माबा सिथ्लायाव आमलेट बानायनानै जालायदो जोंनाथ' डेन्जारथार आमलेटसो बानायनानै जाबावो नामा जेरैबो प्रब्लेम बेखौ जागोन ना जाया नोङो बाथोनखौ लेटलायथां थां नोंनो दोननि नोंहा बानलु बानाय जानाय नङा नोङो बानलु ओमफ्राय आङो बानलु गोरान होबाथाय कालारफुल जायो नोङा ना नोंसोर मिथिखागौ आं आब'सोनिया कालारफुल जानाय बुस्थुखौ गोथाव मोनो सानसुआव जोंहा बेनोसै आरो दिनै माथो जानो मानो बेजों खाबो थावखौ ओरै होनोसै हाबा र' नङा नों होनायखौ नाङा आंनो टेस्ट थावा खिन्थुल'सै थाङा बे दावदै एवदो माबा बेसरनि थाव इयो बेसरनि आंखौ मा खालामनो नागिरदों इयो बिमाखौनो हे मा रागा जोंबाय थादों बियो आंखौ दावदैखौ जाहैनोसैलां जेरै नोंखौ ओइ निखिसा ओमफ्राय दा आखाइया ओरैबायदि आलौसिगोन आंना गाज्रिसिन सिगोन इखौ बाथोन देनानै ओंखाम गुदुंजों लगायनानै सिनजोबनोसै लोगोफोर गरमा हाला आयौ खानाय लाव टक्रा सिनजोबना लानोसै गुलु आङो खानाय गोलाव टक्रा सिनजोबना लानोसै लानांगोन ना ओइ लानोसै नों बायदि सिननांगोन ना सिननाङा सिननोसै खोमा ओइ लगायना दोनदों आं ओइ सिननोसै आङो लाव टक्रा सिननि लेथ्रा मानो इदि खालामदों आं मांगानो सिननो खानाय सिनजोबनोसै उफाय गैला खानाय स्ट्रेट खालामनोबो फैसा गैला सेम्पु कन्डिशनार बायनोबो फैसा गैला सिनजोबना लानोसै आं गरमाव हाला आं गुसुं थमब्रे सिननानै लाखानोसै आं नैसिबां बबसो सिनना लानोसै रानि बब ओमफ्राय नोङा इदि होननानै गुलुनि बायदि सिननानै रानिनि पार्लारा आमथिसुवानि बन्द थादों नालाय दा आंनिखौ आमथिसुवायाव हाना होननाय आमथिसुवायाव 7 दिन बन्द ओमफ्राय जायनो न'आव नांगो खानाय अनलि खानायल' सिनो बिथाङा आंबो लोंगौमोनलै लाबोलाय बाबा थान्दा पानि गिलायलायलाङोलां आंनिखौ एसे गुलुनि बायदि बाख्लु बुख्ला हाना होजोबबा आंना बारा खानाय जायो बारा इमोसनेल जायालै आं खानायखौ मानसिफोरा जि खानाय सिनबाथाय डेन्जार सोरबा गाब्लालाबायोना जोंफोरना खानायाबो मोजां नङा नालाय ना रानि गाबनोबो ओंखारा आङो थमब्रे खालामबा लाव टक्रा खालामना होबाबो आङो गाबनो ओंखारनाय नङा दाबायदियाव खालाम टेनसन गैया खिन्थु दा लासिं सिं आरो दा एसे देरबाय माने बुरिबायानो होनजायो
होनजायोआनो आरो होनजाबायानो आरो बुरि ओंखायनो दा लासिं सिं जायोना खानाय सिन आङो दाब्लिउ सिनो दाब्लिउ कार्डनि सिननानै हो ओमफ्राय इथिंजाय लान्थि अमेना थास' आथिं सायगासिनो दं गाबोननि थाखाय इखौथ' जिबनाव गस्ला गाननाय नुफेरा बिनि हाबायब' इखौ खनसे जि गोसो गाज्रि न'गसाय जानानै होद्रा दिनैबा बेसे हानानै होयो ने वाव माबायदि खानाय नाय आंना खानाया बिजौआ अयथासार लेथ्रा जाजोब्बाय आंना हाजोबनोसै हाजोबथानसै माला स्ट्रेट खालामनो हाबावनो जानांगौ आंलाय गरमाव दाख्लै साननैसो अखा हानायावनो खालामनो मोजां जादोंमोन दाथ' गरमसो जाबाय आंथ' खानायखौनो माबानो हानाय नंला फैसाफोराबो जाला जानो गोनाङाबो सोरबा इदि गाबदोंमोन रानियाव गाबलायलायनो खानाय हास'बा जा रानिया बिराद खानाय हायो ओमफ्राय जाय इजों हाजायो खानायानो देन्जार लावखायो बाख्नायनानै होबायला आङो नोंखौ रानि ओमफ्राय इया जिबनावबो आंनि खोमानोबा ओरैबायदि मेगन सानानै खानायखौनो मोजां हानानै खनसेबो राजानिखौथ' माबायदि हानानै दायदि होननानै आंनिखौ बिदि हानानै होदो खानायखौबो दांनो मोनलायलायना खानाय हाबाथाय दांनो मोनलायलाय सेबानो सोलायलांनो ना दांबाथाय खानायानो थमब्रे ब्रेसो जालांबाय नामा सिगां इदिनो जायोमोन आंना खानायानो सोरबा रानिनो हाना होनाया इदिनो जादों आरो ओमफ्राय लान्थासासिना होफैदो थिग फरायनानै रानियासो बोरै हास'दोंमोनलै थाइगालाय खानायानो लान्थासासिनानै Sungai mabe, nggak mabe apa pak? Kalau biswa kalau Này. Sini aja ya, Ti. Mana sih? Sungkin mana siapa sendiri? Enggak, ya tuh ini bayu yang hakram. Ini. Nih itu no. Kalau jangan kerja kado, jangan kerja mana nih lagi, jangan lagi. Oh, ini sih habu manggu. Kan ya masih jangan bumbuannya. Ikan mana hakram orang jatuh. Oh, ini hak kerja na. Isi. Para rekan orang. Apa di makan? Anggus. Boya itu deh. Rak naik ini lanai. Ya, mazagan uka hababe karen kaya sandung babe karen kaya जोंनि गामियाव लाय mazagan. Taso, आइथिं फोजोबलाहाय. Taso आइथिं ओमफ्राय नैबे खान्थाल बेगर ओमफ्राय दालि मैथा गोजाजों संगोन आं दिनै लोगोफोर. एवफ्रामग्रोनानै लानोसै आङो नैबे थास' आइथिंखौ जोंनोसै खामफ्राम लायहोनाय बेखौ अर गिदिर होनानै होनबासो मोजां मोनो आं होनानै होनोसै आङो गुलुनि टेलेन्टखौ देखायगोन दे गुलुनि टेलेन्टखौ दे माने buru Iya mayo zayo. Nih, sampai. Wah, जोंहा गुलुआ puzzle solve खालामनो हाग्रा जाबाय दानिया मा होनो इखो आङो जिखौ माबाखौ नामखौनो मिथिया इनोथ' गुलुआ जोंहा इखौ solve खालामनो हायो डेन्जार माने कुनु दिन जों खोन्थाफेराखै जे बेखौ बिदि मिलायनांगौ बे मोनसे कालार खालामनांगौ बिदि ओमफ्राय उनाव बे मिथियो बेखौ जे बिदि कालार ओमफ्राय जि खुसि जायो खालामखांनायनि उनाव आरोबाव ओरैबायदि स्मार्ट गथ' ना स्मार्ट गथ' ना बा थास' आइथिं सायगासिनो प्लास सायगासिनो थास' आइथिं बिथिंजाय बेटु
Pang pong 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 pong. Dino एकदमबारे गेलेनानै गोजानाव थांनानै सानाव माबा बिमाय लाहानाव दानिसो फैनानै ओमफ्राय उन्दुनानै ओमफ्राय थाम्फै अरजानानै सिखारबाय जि गाबहें जाबाय थादों ओमफ्राय दासो एसे मोजां जाबाय माबानानै ट्रेक्टर नुनानै आयै ओंखाम ओंख्रि संगासिनो आंहा कारेन्ट गैया खनसे आयौ माबा दानि दालिफोरानो रुइला जाथारबाय बायोलां ओंख्रिबाथाय दालि गैयाबा दासो फैबाय कारेन्टआ खान्थाल बेगरखौ जाबाय आं खान्थाल बेगरानो रुइथारा गोरा बोरैबा असाइस मार हाबाखै खोमा खान्थाल बेगरा आंनिबो जानो सुखुवा ओरैनो खान्थाल बेगर आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय लोगोफोरा आंना डाइटिंआ एकदमबारे एबार सप्तायाव एकदम जाथारासै आं सानदोंमोन मा 55 केजि टारगेट थारमोन आंना एबार सप्तायाव आरोना ओमफ्राय साननैल' मोजाङै डाइट खालामबाय आङो फास्टिं खालामबाय बेनि उनावथ' जानाय संनायाबो जि गोथाव सङो नालाय आबो संनाया ओंखारनो जायाबा थानो हाया बाट नेक्स्ट सप्तायाव गाबोन सानडे ओमफ्राय नेक्स्ट सप्तानिफ्राय आङो एकदमबारे 55 केजि टारगेट खालामथारगोन यास 55 नायबाय था नोंसोर 55 आङो दा समबारनिफ्राय नेक्स्ट सुनिबारालासै आङो 55 केजि टारगेट खालामथारनानै ओमफ्राय उनाव आङो नेक्स्ट सानडेयाव नोंसोरजोंहाय माबाखौ वेट सुनायनि भिडिअ लाबोगोन आङो 55 गोसोआव ला नोंसोरबो बयबो 10 थाखानि माइलाय दाउदै ए मिसालाय क्लास लाइट जाला ओके गोथाव 10 थाखानिया दा उदैया प्रेगनेन्ट नामा हो नोंगो मैलाय ए मा ओंख्रि जादों संख्रि ओंख्रियानो संख्रिसो आयो नोंना मा नाममोनलाय कारेन्ट थांलायबाय सैथारलालां बसुमतारिल' आय' मा बसुमतारि जिरिक बसुमतारि दासो नाम खोन्थानो रोंबाय इयो नङाबा आदासो होननानै बुङोमोन आदा जोंना ड्रेसिं आयनाया लोगोफोर रानिनि ड्रेसिं आयना इल'सो थांनानै दंसै मा ओंखाम जाखांनानै आरो खनसेबाव दुगैबावबाय आङो जि गरम मोनथारबायमोन ओंखाम आरि संनाया एकदमबारे गोलोमनानै एकदम खेसमेस उन्दुनो हानाय नङामोन आङो ओंखायनोथ' दा आरो हर जाबाय माथो रायलायबाय थाबावनो बे लावबं हापां मोखांखौ माथो देखायबाय थाबावनो नायनो बालायनाय जाबाय नोंसोरोबो ओंखायनोथ' भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय आब' सनाखौबो अनबाय था बाय